लोगोफोर जोंहा बाबुखौ ओंखाम दौनो नागिरदों दिनै ओंखाम दौनोसै बाबुखौ ओंखाम दौनोसै दिनैनिफ्राय मेथाइ मोनजासिगोन आगैयाबो आंबो जाफागोन मिस्थि जागोन जोंहा मिस्थि जागोन दिनै माम जागोन नोंबो जाथारसै होमबा दिनैनिफ्राय मोनजासिगोन रोदोमा मेथाइखौ दिनैनिफ्रायसो मोनजासिगोन आगैया मेथाइखौ मा जायो दायो नायनोसै बुबुम बाबा हाय हेल' लोगोफोर नों सोरमोनलाय मा नाम मोनलाय नोंना देलाय खिथादोलाय आंनि मुङा मा नाम मोनलाय सुजुमुनि ओमफ्राय सुजुमुनि ओमफ्राय मामोनलाय ससेया बसुमतारी मिनिसिगोनसोलै नोंखौ दा बे लान्थाना रोदोमखां बसुमतारी आगै लान्था खानाया फैबायथ' लान्था नंलाथ' खानाया नै मेला खथ' आराम खानाया लान्था नङाथ' खानाय दङ हेल' फुजानि बावनांगौखौ बावजोब्बाय बाथौआव फारि फारियै आरो बेनिफ्राय दिनैजाय मोनसे ओंखाम गोरलै फोरबोबो दंफायो जोंहा ओंखाम गोरलै आरो बिनि फिसालानि ओंखाम दौनाय मोननैजों जयै खालामनाय जादों बेखायनो एसे गोगोम जागोन दा बे बावथाय मुवाफोरखौ बावजोब्बाय बाथौआव गासैखौबो बिनि उनाव लासै लासै दा फारि फारि मावलांसिगोन गुबुन हाबाफारिफोरखौ दानिया दौरिया रायसननानै होसिगोन ओमफ्राय बेनि उनावहाय फुजानि जानायनि सिगां आर'ज मेथाइ खनगोन ओंखाम दोंब्रैसो बाथौ आर'ज बे जेनेरेल सेन्ट्रेल बाथौनि आर'जआनो फार्स्टआव दोंसिगोन नोंथांमोननो फुरा खोनासंहोगोन दा बे दसे उनावनो नोंथांमोना मोनगोन बेखौ
जय जातक आपा ईश्वर बराई बापुनी जय जातक खरम खरानो खुनी जय जातक दौरिशा भक्त सापुनी आरज जोबखांबाय आरो बिनिफ्राय ओंखाम गोरलैनि नामाव गोदानै माइनाव थिसनो दा बे माइनाव थिसननाय हाबाफारिया जाबाय
बे आफा लादों बे आफा लानायखौ ओरैजाय बाख्रि गैया नालाय जोंना बै न'आवनो दुलियाव दोनो माइखौ बाख्रिया दासो लुदों ओंखायनो बेयाव दोनहैगोन खोलाहा गुबुनफ्रा गोरोन्थि साननो नाङा बिनिफ्राय नैबेयाव आइया नेक्स्टआव न'मा न'आव सोहैगोन बेखौ माइनाव थाग्रायाव सोहैनाय जाहैगोन दा बेखौ नोंथांमोना नुसिगोन नैबे मोनसेया दा बेखौ हले साहा लांगोन नैबेखौ खोलाहा लांगोन बेखौ गोबानो उल्था सानगोन बेखायनो खिन्थाखानाय जादों जे बे न'आवनो माइखौ दोननाय जायो ओंखायनो बेयाव दोनहैनाय जादों खोलाहाबाबो आरो बेनिफ्राय अर गुबै माइनाव एबा लोखिया नैबे साहा न'मा न'आव थांगोन जायखौ नैबे आइया लागोन बेखौ लांनाय जासिगोन आरो साखोना सादा आंना नै दानिया माइनावखौ थिसनखांनोसै थिसनखांनायनि उनावनो जोंना बाबुनि ओंखाम दौनाय हाबाफारिया जासिगोन नोंथांमोना नायदो माबायदि जानाय जायो एबा माबोरै दौनाय जादों नोंथांमोनहा फिसालानियाव एसे इन्टारेस्ट लाबानो जाबाय इसे होदादे होनांगौ जाबाय जाबाय बांद्रायबायसो जाबाय बियो जादों जादों सोलायहराखैनो हाबदों एसे मुलि सानाखै बे खैथाना आखाइजों होआखैजों दे दे थिगानो दं माथो दे आरो खालामखायो मुलिखौबा खैथाना इसोरनोबो होदो आद्रा बाखिया बैखौ गाइखेरखौ हरबावलाय आखाइजों ओंखामखौ कप कप जाबाय जाबाय एसेबो दौदो एसेनो दौदो एसे दै दौनोसै लास्टआव एसे दै गांगानाय बायदि मिस्थिदो खावसे थुब्ला देखावनानै खावसे खावसे हरदो बेखौ मोनसेखौ रावबो दौला ओमफ्राय सोरबा दौबावनांगौ मानो दौनो नांलिया बिलाइ बिफाया दौदोंसो रा बिफाया बयबो एसे एसे दौनांगौ ना सोलाग्रोदोसो खैथाना दौदोब्रा ओंखायनो जोंहा हाथारला जादो iya apa sih Billy mau deh itu kita udah soalnya bahasa Thailand itu betul sih ya ya deh ayah itu udah isi apa nah aku suka tidur dulu lah setahun sih Papa ya Oi, bau na, bau mobil, chobil, bau lagi, bau tu boleh. Cứ lẩu xưa là con trai à đây đi bên này cứ lẩu xưa thì kem đàn đàn Istri kudu ne dan bau, na. chỉ là phải hút được Sama sini dong sih. Sini sini. Ada ini
그래요. 그래요. đây lại À thì đúng thế nào thế này chị. bên đây bên đây 지근 나로. Alo. Bảo tôi bây giờ. Hả? Ra sao về nữa? này hôm nay đang dùng sao lại đây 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 ta chúng ta còn đứng anh cái gì à xin dám bắt phải thua bố thập vào đây đi nó xin có thập vào chứ mình ta chỉ có đi chứ đi bố ta đã đi ăn thì phải đi chứ đi nào mà xin không kurun baca nih sama dengan ini. mobile ku sini ada Cây lưng đời đời sẽ. tiga tu minum kat sini Diling Ling deh. Em in là đủ. Cabai Tay khala raga juga Đi không? Isilo, burat raja bay. Isilo. Deh. Aku tu ni Năm. Cabai Thôi lên. Rồi, burat raja bay. Cabai umur dia berapa